তিনি চিংনর চিনি তাকুক বিশ্বজিৎ দেববর্মা থৈ থাংজামানি বিনি थैजामानि न तैयै किसा चिनि खा दुमानि खा खामानि ककनो सालायना बागै जोंनर गौतम रेनानि बागै रिंहरनाय चिनि ताको अक्रानो हामबाय आफारताय जत फाइमानजाक फाइनाय जत ताको बुकुसना बानि खापांनि खाका हामिया फारो तिनि अजरा मानमानि अब तामनाय अजरा किसा चिनि बागै बेलायखेनो खा खामानि सिमि जों साकाकै इंलाक चिनि खावो हर नाङि दंमानि अबनो सानान बागै सेबमानमानि अककनो तामनाय जों ताबु जतनो सानानि थाङि दङ जों जतनो सिनाय नुकनाय हिनै सिजागै दंमानि उलब ताबु फानो तांगि जों हाय इंगि मातं अककनो जों मिडियाव गोबां बरकनो सामा खानाका जों ताबु अककनो सावो आमसक बरक नागरिक सुरक्षा मंच हनै नागरिक हिने जे वर्ड यूज खाइजाक दङ नागरिक हिंगाकै कायसा देशनि बरक जे देशनि कन्स्टिट्यूशन फानंथुं अमरकनो काहाम के मानि ओइ जत किछु न तुई तंगनाय जत अधिकार ना ओइ तंगनाय बनो नागरिक हिनो नागरिक सुरक्षा मंच हंके बन जत नागरिक बताम वानसाति प्रसाद कोनो कास्ट न बार खाया ओइ जत बरक नि कक न से नागरिक हिने बुमुं हिनजागु हंके नागरिक सुरक्षा मंच सबनि सुरक्षानि बागै अब कि कायसा कास्ट नि बागै कैसा ट्राइब नि बागै दा नागरिक बुमुं अब कैसा चिनि सुंमुं चिनि बखावो गोबां सुंमुं फायो गोबां खादुमा फायो हंकाय बरक नागरिक सुरक्षा मंचनि बुमुंगै ताबुक बरक कैसा पार्टिकुलर कैसा जागानि बरक से कैसा इंडिया है कैसा गणतांत्रिक देश नि कैसा बखरक जे डिसीजन रिमानि न अब न अबगा खलायो 144 धारा जे जगह जारी खलाइजाक दङ आ जगाव बरक इनको तमने 144 धारा न मानिया वो आस हजार बरक कुथुमका आंदोलन खलाइका गणतांत्रिक इनको वो लामा तै बरक जदि न आंदोलन खाइ तंग खांके बन यागो तांगे लाथा तंगना नां बन यागो इंडिया नि फ्लैग तंगो जोंबो जतनो ख्याल खाइकना इंडिया नि फ्लैग भारतनि जातीय पताका बरक यागो तुया आंदोलन खलायो बरक गणतांत्रिक उपाय बरक आंदोलन खलायो होन फुनुकना नायो जेफुर विश्वजित न बुथारो अफुरो अंको जातीय पताका हावको अंको कलाइजाक कादुल जाक जातीय पताका बा अंको विश्वजित न बुथारो जों साइमानो खरकसा बरक थैका आंदोलन हात जों दुख नांगो आंदोलनकारी कोनो दिन थैनानि क गया आंदोलनकारी न ककनानि क गया किन्तु कखा अब जों अबनिबो जों सेलेंमाय साहरो जिनबो दुख अंगो अब आंदोलनकारी तांगि थैनाय बिनो अधिकार दङ बो आंदोलन खालायनानि बनो आंदोलन खायना थांकेनो बनो ककनानि क गया फियाबा दुर्भाग्यवशत थैका चिनि बेलायखे खादुमा दङ बिनि बागै बिनि फेमिलिनि बागै बरंनि मंचनि बागै चिनि खादुमा दङ फियाबा तांगै खरकसा निरीह बरक ब लामातै थांपाय माने जरावो बसाइमि अ जरावो माइ घटना तंखा इनुस्तान बरंनो तांगे हाइके कायसा लात माने कायसा पशुनो जों पशुनो फानचा हाइके बुथारि माया जों ताबु बररक अमहाइके जों बुथारमाया किन्तु कायसा बरक न निरीह बरक न बिनि यागो कोनो अस्त्र करै ब कोनो प्रतिबाद खलाया ब कोनो बरंग न बाधा खलाया बन बाहिके बरक बुथारलाय बिनि मखल चिकननि बागै बिनि बुकुं बानानि बागै अबसिबले बति प्रसा अबनि बागै बन लगे न उनको बुथार खिपका बुथारमा ब अमते निसा हेलमेट खुल्ला मार निसाओ अकक रखना नाइमालिया जों अंग भिडियो पूरा हेलमेट खुलके बुथार बुडी निसाओ ब लरी मालिया बुखांकै हान गेग सिंगि तंग सिवो थै काहनि साइमान मा उलब तेबो बोलायो अब बुमाहाय सभ्यताको जों तंगै तंग जों बुमाहाय गणतांत्रिक देश जों थाङै तंग चिनि सानानि अधिकार करिखा थांनानि अधिकार करिखा बेले बुखा दुख नांगौ सरकारनि थानिवो अबनो चिनि सानमुं गणतन्त्रनि जत नियम जों पालन खाइ दङ जों जत चिनि तामनानि
आइन तंगमन जों सम्मान रुओ अबनो जों बख्रग रुजुयै दङ हिंगे थांना जोंनो अधिकार ना नांनाय जों थाङै दंनानै हिंगे आमाहायके जों सैवाखायके बुथारि जागै तंमांलाक जदिनो बुथार जाखा अन्नाय सिचुएशन कलाय आमाहायके बुथार जाखा तांगे शास्ति गरै तागफान तांगे खरक सफन रम जाखा हनजागिया जों हनमाने खबर जों मानिया आसि आसि मिडिया दैनिक संबाद हाय आं तिनि बुमुंखौनो सानामु जों दैनिक संमान हाय एक नम्बर तिनि अरनि डेली अंखरनाय संबाद पत्र तांगे आदिनो न्यूज रिमाया যত নিউজ যত সোশ্যাল মিডিয়া ও नोंगो फायका বিশ্বজিৎ দেববর্মা থৈকা হनै দৈনিক সংবাদ ছাও আহত অংখা হनै টাইম দিনसे ब आहत বিশ্বজিৎ থৈকা হनै খবর রো ओंखाय ताबुक साक पर्यन्त जों कोनो पेपार दुख प्रकाश नगिया आर्टिकल नगिया आइन की शुद्ध उनको निबागै आंदोलनकारी रोग निबागै सिमिनो आइन की जिनी उनको खरक से बरक माहिके ओ कारणो नीर हो बाबे बुथार जाखा अब निकनो कारण आइन माया बिचारंगी माया जिनी सुंगमुं जिनी सानमुं दाति दाति अब नि बिचारुं थुं शास्ति थुं ताई जों जिनी ओ ब्रु रोगनि कखनो जों साना थांगा हंखाय जिनी हावो जों रुखलाय जागै थांगा आरो नि रुखलाय जागै आरो फायुका अर आं जदि न सावो ब्रु रोग जतन कांचनपुर सेटेलङै थांगा हंखाय ब मिजोरकनि ताम हासेक जाक आं उ सोंनामु जों ब मिजोरक हासेक जाक कांचनपुर जदि न जतन सेटल खाइरे खांके के बरकी बरक जतन शिक्षित बले आनि प्रश्न खयब नागरिक सुरक्षा मंच हिंदी मिजो कन्वेंशन हिंदी बरक शिक्षित यादा आफुर त्रिपाक्षिक आलोचना व तामंखा तम डिसिशन ना जाखा बरक साइमे यादा आ जागाव साजाक दङ जों आसो खबर नाया जों आसो सिया बरक फन जों सिवो आफुर जत कवन डिस्ट्रिक्ट न बागै रजाकनाय ब्रु रकनो के तांगे ओ कुनो कुनो या ककनो त ये बरक आफुरो आंदोलन खलायना नां के आंदोलन जदि न बरक खलायनो तंखा के प्रशासन बरक बाय तांगे कक सावै आबनो दातिनो उनको खलाया मिट माट खलाय रियांगना नां आं हेनो षड़यंत्र तंगो ओमहाय कुनो कायसा घटना उंमानि खरकसा खरकनि बरक थैमानि अब बिसिंति षड़यंत्र तंगो इ घटना घटिनान तंगो अब केबनि मुंगो तामनानि बखरक गचां गचां बे वान सुकजाक प्लान छे अब जों अबनो जों प्रतिबाद खलायो जों नासलेवो ताइ दाति दाति थैनाय रोगनि थैनाय चिन बिश्वजित देबबर्मानि आं विशेषकै सानामु जोङो बिनि कुन ब आन्दोलन फाबो फाया आन्दोलन बाधा बरिया ब लामाते थाङै तंमासे आ जराव क्लायो हनै बनो अब हाइके बुय बनो बुथारि मानो अब प्रशासन बर थांका आइन बर थांका बिनि दाति दाति न बिचारं थुं ताइ जे शास्ति मान जे अपराध खलायनाय बरंनि शास्ति दाति दाति थुं ताइ कठिनतम शास्ति थुं दृष्टान्तमूलक शास्ति थुं जे गणतन्त्रनि हत्यांखा आं अब साना नायो जिनि आइननि हत्यांखा जिनि बिश्वासनि हत्यांखा आसेंनो हामबाय।